बिक्रम दैमारी जिन्दाबाद। बिक्रम दैमारिया सासे AI। बिथां बायदि इन्टेलिजेन्ट मानसिखौ जोंनो नांगौ। बिक्रम दैमारिखौ लानानै ससियेल मिडियानि गेजेरजों फैला जे बरगयारिनि बुंफोरथि। बेयो जाबाय फैला जे बरगयारिनि फेसबुक पस्टनि बिबुंथि। BPF दोलोखौ सरकाराव लाबोनायाव बिक्रम दैमारिनि AI गोहोनि गोबां बिहोमा दं। बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर फैला जे बरगयारिनि ससियेल मिडियायाव लिरनाय मोनसे नोजोर होथावना पस्ट। थांनाय BTC बिसायख'थिनि समाव 100% 90% रायजो राजाफोरनि गोसोखौ जै खालामनो हादोंमोन बिक्रम दैमारिया। बे बाथ्राखौ बुंदों बयजोंबो सिनायजानाय बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर फैला जे बरगयारिया। बे फेसबुक पस्टनि गेजेरजों फोरमायनो सानदों फैला जे बरगयारिया मानो बुंदों बिक्रम दैमारिखौ आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स थामहिनबा AI। बिक्रम दैमारिया थगायनानैसो रायजो राजाफोरनि गोसोखौ जै खालामनो हादोंमोन नामा? जायनि थाखाय फेसबुक पस्टआव लिरबावदों फैला जे बरगयारिया राजखान्थिखौ खालाम जाम्बा जाम्बाखौ लाना आरो सानखान्थिखौ खालाम गोरों गोराखौ लानानै। बेफोर बाथ्राफोरखौ ससियेल मिडियानि गेजेरजों थामहिनबा गावनि फेसबुक पस्टनि गेजेरजों उदाङै फोरमायदों फैला जे बरगयारिया। गमामायैनो BTCआव सरकार फैनायनि उनाव गावनि खोथा होनाय बायदि रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनाय, अनसुंथाइ होनाय आरो सोरखौबा हेफाजाब होनायाव उन जानानै थायाखै बिक्रम दैमारिया। बरगय बियाबनि TCLCCनि मासिगिरि जानानै गावनि बियाबनि रायजो राजाफोरनि सुबिदा जेंनाफोरखौ बोस्रांनानै होनायनि अनगायैबो गोबां सुबुंफोरखौ हेफाजाब खालामनायनि थाखाय BTCनि साफ्रोमबो रायजो राजाफोरनि गोसोआव अनजानाय आरो मोजां मोनजानाय जायगा आवग्रिनानै लानो हादों बिक्रम दैमारिया। फैगौ 5 बोसोर समनि गेजेराव दुलाराय BTC आरो गावनि बियाबनि थाखाय बिक्रम दैमारिया माबायदि अनसायलु खामानि मावलांगोन आरो मावलाङा बेखौ समनि गेजेरजों नोंथांमोना फारि फारियै नुनो मोनलांगोन। थारैनो BTCआव BPF सरकार लाबोफिननायावदि BPF दोलोनि आफादगिरि थामहिनबा आथिखालनि BTCनि चिफ हाग्रामा महिलारि आरो दोलोनि गुबुन दैदेनगिरिफोरजों लोगोसे बिक्रम दैमारिनिबो मैखोम बिफाव दं। बे बाथ्राखौ फेसबुक पस्टनि गेजेरजों रोखायै मिथिहोदों बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर आरो UPPL दोलोनि दैदेनगिरि फैला जे बरगयारिया।